पार्टिनिफ्राय दिनै नमायसिम गजाथि बिलाइबाय औ गलायबाय दिनैहाय आङो भटार पार्टिनि इन्टारनेसनेल जानानै इन्टारनेसनेलनिफ्राय 31 नं बियाबाव आङो दिनैहाय माबाखौहाय आर'जलाइखौ दिनै गथायनाय जाबाय। मा थांखि लानानै नोंथाङा देग्लायनि बिसायख'थियाव बाहागो लादों? आङो जोंनि पार्टिनिफ्राय आं बेखौनो थांखि लादों दि साफ्रोमबो भटारा भट होनायनि नामाव न'खरफ्रोमबो मा होनो रांखावरि अनसुंथाइ होनो हानायनि बे थांखिखौ लानानै आङो दिनैहाय 31 नं सिडली समस्ति बियाबाव आर'जलाइ गथायदों। आब'आ आसा दंना देरहागोन होननानै? निस्सय आं आसा दं, मानो होनबा जोंहा दिनैहाय जोंनि मेम्बारशिपआनो 50,000निबो बांसिन दंखायो आरो बिनिनो सोरबाफोर जुदि जोंनि जिहेतु नेमखान्थि जोंनि जितु उद्देश्य बेखौ मोजां मोननानै जुदि सोरबाफोर भट होबायबाथ' निस्सय आं मोजां पार्सेन्टआव आं देरहालांगोन होननानै निस्सय आं आसा खालामो। आब'नि पार्टिजों जसआ सोर पार्टिखौ जागोन होननानै नों सानो? आं दासिम सानो आंजोंहाय रावबो आंजों जस जागोन होननानै आं साना, मानो होनबा जेसेबांनाखि पार्टि दङ बिसोरो गासिबो नेतानिनो दल गोजा। जोंहा भटारा एक्सट्रा रावबो जोंनि मा होनो खनसायनायहाय पार्टि गैया होननानै आं सानो आरो। नोंथाङा जुदि देरहानानै थाङोब्ला 31 नं समस्तिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोजां जौगानायनि थाखाय मा खामानि मावो? सेथि खामानिया मा जागोन? आं बेखौनो बुंनो सानो, आं आइजो जानानै जिहेतु आइजोफोरनि जिहेतु न'खर संसार सलायनायाव जेसेबांनाखि रांखावरि नांगौ बेखौ आइजो माहारियासो मिन्थियो। बिनिनो दा जोङो जितु जोंनि भटारनि नामावहाय जितु दासिम सरकारा 16,000 रां साफायगासिनो दङ, बे रांखौनो बिनि आधा थुब्ला बुखावनानै जेसेबां 8,000 रांखौ सरकारनि जेसेबांनाखि खामानि मावनांगौ मावगोन, बिनिनो खावसेखौ जोङो साफ्रोमबो भटारनोहाय मा होनो 80,000 राङै भटारशिप होनो हानायनि मा होनो बेबस्थाखौ लागोन। जोंहा जोंनि पार्टिनिफ्राय जों रावखौबो जेबो बुंनो साना, जिहेतु जोंनि थांखिया दा भटारशिपनि मोन्थायखौ जोङो जितु जाफुंहोनो थांखि लादों, बिनि सायावसो जोङो बुंगोन आरो। जों रावखौबो गाज्रि बा सोरबा मोजां सोरबा गाज्रि जों बेखौ बुंनो थाङाखै। बिथाङा जेसेबां गोलाव खामानि मावदों बियो बिथांनि थाखाय मोजां, खिन्थु जों बेखौहाय मा होनो थोजासे मोननाय बायदि मोनाखै आरो। मानो होनबा बिसोरथ' देरहालांदों जेसेबां खामानि मावदों, मानो होनबा आसनिजोंसो बाहागो खालामदों। दा प्रतेकट' बुस्थुआ आसनिजों जुदि जाजोबोमोनबा जों हयथ' निस्सय फैनाय नङामोन। दाथ' गासिबो माबाया खामानियाहाय जितु स्कुल फरायनाय बायदिसिना खामानियावथ' जोङो आसनिजोंहाय सुफुंजोबनो हायाना। जिहेतु उन्दै उन्दै गथ'फ्रानो थाखाखौ सिनायोबा दानि उन्दै उन्दै गथ'फ्रानो जितु स्कुलाव थांनाय समाव थाखा फैसा जुदि हराबानो थाङा, अब्लालाय जोंलाय आसनिखौलाय जोंनो मानो? आं बेखौ मोजां मावाखैबो बुंनो सानाखै। गोसोआव सन्तुष्ट गैया होननानै नोंथाङा औ सानो? आं बेखौ सानो आरो। रायजो राजाफोरनि सायाव आं सन्तुष्ट गैया होननानै आं सानो।